जुबिन गार्ग हारिमुनि सासे मुंदांखा देंखो सुजुगिरि देंखोगिरि आरो मिउजिशियान बिथाङा सासे आरो सासे सिंगार बिथाङा आरो सासे एक्टरबो बिथाङा बे बिथाङा अबथिरा सिंगापुरावहाय आसामनिफ्राय मोनसे नर्थ इस्ट मोनसे फेस्टिभेल खुंनायाव बाहागो लानो थांनायावहाय दैयाव गबनानै दुखुनांथावै जिउआव लांनांबाय बा गोमाजानांबाय जों बयबो बिथांनि हरखाब जिउ गोमानायाव दुखु मोनदों दुलाराय सुबुङानो माहारियारि जेसेबां आफादफोर दङ बा आसामनि रायजो राजाफोर दङ बा आसामनि बायजोआव थानाय भारत हादरनि गुबुन गुबुन जायगायाव थाहैनाय मोजां मोनग्रा अनसायगिरि मानसिफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो दुखु मोननोबो गोनां बिथाङा सासे क्रिएटिभ मोनसे सोरजिनिनो सासे सुबुंमोन आरो बिथांनि गेजेरजों बर'आवबो बर'नि हारिमु मुलुगावबो नों जौसेनिबो गोबांसिन मेथाइ रोजाबलांदों बिथाङा आरो दोंफ्रोमबो मेथाइयानो जोबोद माने गोरबोआव गिलिरलांनाय गोरबोआव नांनाय मेथाइ बिथाङा रोजाबलांदों बिथांनि मेथाइफोरखौ जोङो बयबो खोनासंनो मोजां मोनो आरो बिथांनि होलांनाय बर'नि थुनलावथिना बा माने हारिमु फोथारावहाय बावलांनाय गोबां मेथाइफ्रा जेब्लाबो खोनासंजागोन आरो गोसोखांबाय थागोन आरो जोङो बिथांनि जि सोरजि बे सोरजिखौ गोसोआव लानानै जोंनि गोदान जोलैफ्राबो बिथाङा जेरैहाय गोदान गोदान सोरजिनि गेजेरजों हारिमु फोथाराव मेथाइ रोजाबलांबाय बा सोरजिलांबाय बेबायदिनो जोंनि गोदान जोलैफ्राबो नाजानांगोन बेखौ आं बुंनो लुबैयो आरो बिथाङा सासे हारिमु मुलुगनि बा फोथारनि हारिमु अख्रांनि गोजों थरसे अलंबार हाथरखिमोन बे अलंबार हाथरखिया सिरिलांबाय जुबिन गार्गानो बिनि लांदां जायगायाव रावबो सुफुंनो हानाय नङा दा बिथांखौ जों गोसोखांनानै ओंखायनो दिनैहाय जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै बर'नि माहारि आफादफ्रा गुबैयैहाय बुंनो थाङोब्ला जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद आरो लोगोसे दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद बारग' बिल थुनलाइ आफाद सारिदा एनडिएफबि धोरोमारि गौथुम गासिबो माहारि आफादफ्रा बेवहाय खौसेयै ज' लोगो लालायनानै आलारि बाथि सावनानै फोजोबनानै बिथांनो जों मान बावबाय बिथांनि जिउमाया जेरावखि थायाथों मानो इसोरनि सेराव आलो गोजोनै थाहैनो मोनदों बे आर'जखौ इसोरनि सेराव गाबनाय जाहैबाय आरो जोंनि मान बावनायखौ जोङो जा एसे हायो जोङो बिथांनिसिम जोङो बावहरबाय दा बेल' बाथ्राया फैगासिनो थानाय इयुन समनि जे बाथ्राफोरखौ बुंनांगौबा आं बेखौनो बुंबावनो लुबैगोन बिथाङा ओरैनो 52 बोसोर बैसोसिमल' जोरनाय सासे सुबुं बेनि गेजेराव बिथाङा गासै मोन 40 रावाव बा 40 हारिनि थाखाय मेथाइ रोजाबनानै गालांदों आरो बेबो एसेल' नङा 38 रोजा मेथाइ बेनि गोबांसिन रोजाबलांबाय आरो बे मेथाइफ्रा रिंखांबाय थागोन गुबुन गुबुन हारिनि गेजेराव दा बियो मोनसे गिलु बालु मोनसे सोरजि जाय सोरजिखौ जोङो सुफुंनोनो हानाय नङा आरो सोरबा गोदान सुबुङा फैनानै बेखौ सुफुंनांगौआ गोब्राब आंनि नुहुरनायाव आरो बर'नि बाथ्राखौ बुङोबाथ' सासे असमिया सुबुं बा गुबुन हारिनि सुबुं जानानैब्लाबो बर'आव जे एफा गोबां मेथाइ रोजाबलांदों बेयो बाख्नायथाव बाथ्रा आरो जोंनि थाखाय बियो जेब्लाबो बावनो हायै मोनसे जारिमिनखौनो बुंनांगोन बे रावबो बिथांजों समान बर' रावाव मेथाइ रोजाबलाङाखै दा बे बिथांनि होलांनाय बर' हारिमुनि फोथारावहाय मेथाइ रोजाबलांनाय दों जौसेनिबो गोबांसिन मेथाइ बेयो अरायबो बर' हारिनि रावजों नांथाबबाय थादों बेखौबो आर'ज गाबबाय आं बारा आरो बुंनो लुबैयाखै दिनै बे समावहाय दुखु मोननायखौ फोरमायबाय बिथांनि न'खरनिसिम बा बिथांखौ मोजां मोनग्रा बा जों गासै सुबुंनि जानानै दुखु मोननायखौ फोरमायनानै इसोरनि सेराव आर'ज गाबनानै बिथांनि जिउआ जेरावखि थाया गोजोनै थाथों बेखौ बिथांनि आर'ज गाबबाय आरो आङो बेखिनिखौ बुंना दिनै जिहेथु जोबोद मोनसे दुखुनांथाव सान होननानै जों बुंनांगोन आरो दाख्लैनिफ्राय जों दुखुआव दं
जिहेतु सिंगापुराव नर्थ इस्ट फेस्टिभेलाव बाहागो लाहैनायाव आसामनि सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि लिरगिरि सासे भावखुंगुर सासे मोजां मिउजिक डाइरेक्टर जुबिन गार्गआ मालयेशियायाव जितु नर्थ इस्ट फेस्टिभेलाव बाहागो लानो थांनायाव लैथोआव सानस्रिनो थांनायाव अबथिरायै जिउ गोमायो। बिथाङा सासे खोब उदार मानसिमोन आरो बिथाङा गावनो बुंबाय थायोमोन जे आंनाव खुनु धोरोम गैया, हारि गैया, आं सासे उदां आरो हारिमुनि मानसि जानोबा उदाङानो जानांगौ। मानोना हारिमु सिबिग्रा सासे मानसिया खुनु सिमा थाया आरो राजखान्थि भाबै बा रावै बा धोरोमै आलादा आलादा गावनानै थानाय जेब्लाक सुबुंफोर बेखौ ज' खालामनो हायो होनबा हारिमुआसो हायो। दिनै बेखौनो जुबिन गार्गआ फोरमान खालामदों। जोंनि आसामाव थानाय जेसेबां गुबुन गुबुन राव रायलायग्रा हारि हारिसा दङ, गुबुन गुबुन धोरोमनि मानसि दङ, गुबुन गुबुन राजनीतिक दोलोआव मानसि दं, दिनै खिन्थु गासैबो बेफोरखौ बावगारजोबनानै बिथांनि थैनाय सानाव बिथांनि गोथै सहनि उन उन लाख लाख जे मानसि बेरायदों, बे जोबोद साननो गोनां बाथ्रा। गतिके ज' खालामनो होनबा हारिमुआसो हायो। बिथाङा सासे उदां गोसोनि मानसि आरो बिथाङा बेल' नङा, बिथाङा आसामाव थानाय जेसेबांनाखि हारि हारिसा दङ, असमिया, बर', बाङालि, नेपालि होन, कार्बि, डिमासा, ककबरक, हाजं, जेसेबांनाखि राव दङ गासैबो रावआव बिथाङा मेथाइ खननानै गावनि उदार गावनि माबाखौ दिन्थिलांदों बिथाङा। आरो बिथाङा बिसेसकै बर' हारिनि गेजेराव थानानै खोब मोजां मोनोमोन आरो बिथांखौ आं मिथिगौ एसे खाथिनिफ्राय जे बिथाङा बर' गामियाव थांनानै बर' हारिनि जेब्ला जानाय लोंनाय अनला ओंख्रिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन माबाफोरखौ जानायाव बिथाङा खोब मोजां मोनोमोन जानाय लोंनायखौ। गतिके बर' सासे अनफावरिमोन बिथाङा आरो बर'नि गेजेराव गुबुन हारिनि मादाव हयथ' बिथाङानो बांसिन मेथाइ खनलांदों बर' मेथाइ, 100निबो बांसिन बिथाङा मेथाइ खनलांदों। दा बिथांनि बे थैनाय सानाव जों दिनै धेमाजि जिल्लानि बे सानजारि नोगोराव मोनसे हाबाफारि लादों, आलारि बाथि फोजोंनाय। बर' कसारि अनसायगाव हायुं खुंथायजों लोगोसे जोंनि सिङाव थानाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, आइजो अनसाय आफाद, XBLT, धोरोमारि गौथुमफोर जों ज' जानानै बेयाव आलारि बाथि सावनायाव जोङो बिथांनि गोथौयै जोंनि गोरबोनिफ्राय बिथांनि जिउ गोमानायखौ जों दुखु फोरमायनायजों लोगोसे बिथांनि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो, बेनि थाखाय जों बयबो आर'ज गाबदों।